जिंगागासि बेखौ आंबो जिंगासिया आदा होमब्ला बाथ्राफ्रा फाक्कासि नङा होमबा आदा औ नों दा बेलासेयाव न'आव थादो गासै बाथ्राफोरखौ नोंनावनो थांनानै सावरायहैनोसै जाया होमबा जायो आदा जायो दे होमबा आदा आं थांदिनि दे थांदो जै शिवराय थांदो दे बायब्रा दे मैना टिभिमा खांनायलाय खांलाय नै जोंहा फंबाय बायबा देवानि फैदों जागोनलै आदा जागोन थु नै आगै जिरायफै जागोन बाजै जागोन जिरायदोलै फंबाय जिरायदो जै शिवराय मैना टिभिमा फार्माया आंनो खोन्थासिबो गैथारलिया एसेल'थार र' लायनां थां लायथां नांबाय थालामोनलै आदा हाब खुगा गोजा बोरैथो सावरायबाय थानो फंबाय एसे लोंदिनि इस बेथ' नंगौ आदा एसेल'थारहाय आगै जुमायानो दे नोंनो नुना होदो दे ओइ बाजै आंनो बारा दाहोलै एसेल'सोहाय ओरैनोबा मोग्रिबना फैगाथारदां दे फंबाय लुसनथारदोसो जै शिवराय दे लुसनदो आरो मानो फैयामोन आवरायजेनदो जै शिवराय आं फैनायाथ' एसे गिदिरानोलै आदा गिदिर जाखागोन नङाबा नोंसोर बायदिया मालाबा जोंनि न'आव ओरैनो फैफेरबाय इसलै बाजै बाथ्राया बिदि नंद्रायाब्रा बेबायदिनोलै आग्रं बारस' दे फंबाय बुंदो दे आदामोना नोंसिनि बे बन्दकआव थानाय हाखौ सुख'नो गोसो गैथारलिया सुख'नोथ' सानदोंमोनलै फंबाय माथो रागखौ नुहुरथाराखिसै आं सुख'नो हायिनि थाखायनो बिखाखौसो खांबिनाय मोनथारसै आङो माबाफोर राहा दं नामा आगै दङ बाजै दङखायनोथ' नोंसिनि बे न'आव माइब्रा देवानिनि आगान हाल' मानो बाजै नांगौ जायोब्ला नोंसिनि बे देरा न'आव खुमब्रा बिगुर बायदि गुफुर खालामनानै होजोबगोन बाथ्राखौ माथो हमसोनो हायाखिसै फंबाय खोनासंलै आदा आरो बाजै गोथों आसिजों मालाबाबो घिउखौ हायखांनानै मोनजाया घिउखौ जानोब्ला आसिखौ खेंखाय खालामनानै हायखांनानै जानो नांगोन नङा होमबा बाजै बेथ' नंगौ आगै जै शिवराय दालाय नोंसिनि फिसाजो आदै मैनाथिया बै बैसागु माहाजोननियाव रुवाथि गैया होमबा औ दं माथो जाखो फंबाय खोनासंलै आदा आरो बाजै गुबै बाथ्राया जाहैबाय आदै मैनाथिया मालायनाव बान्दि बायदि बैनांबाय थानांनाय नङा आरो मा रानि बादिसो जनानै मोनजागोन नोंसोर आंनि बाथ्राखौ गनायबानो जाबाय बाथ्राखौ माथो हमस'नो हायाखिसै फंबाय हागोन आदा हागोन एसे गुसु मेलेमजों सानब्ला गासिबो हमस'नो हागोन जै शिवराय गुबै बाथ्राया जाहैबाय नोंसिनि बन्दकआव थानाय बै 20 बिगा हाखौबो गासिबो सनानै होजोबगोन आरो नोंसोर थानाय बे न' बिथायावबो गंनै थिं न' लुनानै होबावगोन बेनिफ्राय बे 20 बिगा हायाव हाल मावनानै जानो हानाय बादि मोसौ हालुवा गिदिर हालिसेजों 20 मन माइ आरो रोजा रां होबावगोन नोंसोर आंनि बाथ्राखौ गनायबानो जाबाय माखौ गनायनांगौ आगै खोनासंलै बाजै आरो आदा नोंसोर आं बे बुंबोनाय गासिबो खाबुखौ मोनजोबगोन बेनि सोलाय जोंहा बैसागु माहाजोना नोंसिनि फिसाजो आदै मैनाथिखौ
जुलि खालामनानै लागोन आयौ सोरबाथो साथामखौलाय बिहार थाखानायलाय फिसाखौलाय बोरै होनोसै आद्रि जै शिबराय आरे बाजै बिहारि साथाम थादों मा अरजादों गुबै बाथ्राया जाहैबाय आदै मैनाथिया महारानि बादि मोनजादों जोंब्लाव माब्लाव मोनगानगोन नङाबा नोंसोर जानाय दाहारनि बियो मालायनाव बेसेबांथो बैबाय थानो बिनि बैसोआथ' नेबाय थायालाय ओरैनोबा खोथायाव दंलै आदा आथिखालनि सिख्लाफ्रा खुरियावनो बुरि जायो थेवबोलाय फंबाय नुखा होनखा दादा नोंनि थासारिखौ नुखा होनखासो आं बे खाबुखौ होनो फैदोंला नङाबा आंहालाय मासै नोंसोर राजिल' जा नङाबा नोंसोर सनानि खाबुखौ आखायाव मोननानै लामायाव खोमाना लानाय जागोन आरो आं मिथिनाय बादिबाथ' मैनाथि फिसाया गावहाबो एसे मद दंखायोनो गावारि दं नालाय जोंहालाय मा बुंनांगौ दङ नामाबो बुरि जै शिबराय गुबै बाथ्राया जाहैबाय आदा जोंहा फिसाया सुगाव मोनजानांगौ बेनि सोलाय नोंसोरबो सुगाव थानो मोननांगौ आरो मोनखागोनबो हाय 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 बे समाव आंहा फिसा हिन्जाव थागौमोनथाय आंनो हरगौमोन फिसाखौ बैसागु माहाजोननो दे होमबा आदा बाजै बाथ्राफ्रा बिदिनोसै आं थांदिनि देलै दे फंबाय मोजाङै थांलाय फंबाय बे बाराव आं नोंसिनि बाथ्राखौ फाक्का खालामनानैसो जागोन फंबाय जै मोजाङै थांदो आरो मोनसे खोथा बावलै आदा मा जानायब्रा दाउआ जेला गन्द्रायाव हाबफैखाबाय बेखौ एकदम गावखाथारनाया मोजां नङाबा उदायलांनो हागौथ' जेबो नाङा बै लाजिनानै दा नुखागोन न'खराव मुलाम्फा जानो बै नोंहासो सिगांसि नोंहासो मदद होआबै बिदि नङा बै बिदि राव आं फाग्ला जाबाय बैथाला लाजिनानै वासिनो बिदि दाना आंसो सिरि थानांगौ हाफि लांसिनिया साथाम गामिसो थानानै नुदोराखै नोंहा मालाय इसाखौ बिदि खनखौ नावलायनो बे आंनि गोसोनि बाथ्रा लैखि गैजाराया मा मिथिगौ गोसो जायोब्ला आं बुरजाबो बेहार लानो हागौ आरो बेखौ मिथिखा आंनि गोसोनि हाबिला जाफुङाब्ला रावबो मोजाङै थानो मोननाय नङा मैनाथि नोंबो गाबोन हाथासुनि खुंनो थाखाय साग्रिद जाना थाखा नङाबा मुस्किल जागोन आं बैसागु माहाजोन आंनि खुगानिफ्राय ओंखारनाय रावानो बोसोन मिथिबाय आंखौ बिदि खालायदों हाफिलांसिनिया नोंथांमोना
बैसागो माहाजोनजों बेसेबां दिनहालागै सोबख' जाजाबाय थानो ओजोंहाय आरो बियो बाख्रिखौ लुदेरगासिनो दं आरो लुदेरगासिनो दं नोंथांमोनहाबोथ' दिनै साननो हनो हानाय गोहोआ थानांसिगौना बेराफारसेथिं बर' हारिनि समाज सुस्रांग्रा आफादफ्रा बे हारि लानाय हुदाखौ बर' समाजनिफ्राय सुस्रांनो नाजागासिनो दं ओजोंहाय बैसागो माहाजोना गोरिब गुन्द्रानि फिसाजोफोरखौ रुवाथि लानानै बिहारि बराय बराय लागासिनो दं जों बेफोरखौबो नोजोर लाखिनांगोन मा खालामनो र' फंबाय बिनि सायाव फंनैसो खोथा बुंब्लानो बुग्लि सुग्लि थानैसो हरनो नागिरो बेफोरनि थाखायथ' आयेन आदालत दंना नङाबा मानोथो लाखिदो बेफोरखौलाय दा आं बुंनो साननाया बेनोदि बेफोर जेंनाखौ सुस्रांनोब्ला जोंनो नांगोन खौसेथि मानोना खौसेथियानो जोंनि थाखाय बोलो अब्लासो जेसेबांखि गिदिर जेंनायानो फैया मानो जों फारि फारि सुस्रांलांनो हागोन आरो अब्लासो जोंनि बे बान्दान दौलेंखौ बस'नो हागोन मोजां सोलिथारो खस्थ' मोनथारबायलै बिसोरा जाम्बानो हमना लाबा हनै बिराद सोलियोलै बर' गामिथ' गंसे सोलिबावगोन होनदां सोलिगोन माथो हाजिगुदिनि बैसागु माहाजोना बेहाय सासे लाबोबायनोलै रुवाथिखौनो नंगौ नामा माबालै आं खोनानायाव हिन्जावनि बिमा बिफाया दाहार जानायानो ब्रुं ब्रुं जाबायमोन जायनि थाखाय उनाव फिसाजोखौनो जालदा हरनांबायनो बेनोथ' जोंनि बिमा बिफानि दाया फिसाखौ खांनानै इयुननि थाखाय सारि खालामनो रोङैया गोदो उन्दैयावबो बैहोना जाबाय आरो दा फानना जाबावबायसो लोंदोलै साया मालाय माथ्राखौ मा सावरायबाय थायो आदामोना माथो जों दखानाव हाबफैथारलिया बिदि नङा सिलांगि बे सानैसो आं न'आव गैयामोनथ' बेखायनो फैनाय जायाखैमोन फा नोंहा बेबादिनो साहा होबाय थाग्रा जानोसै खाबुआथो थांनो ना रुवाथि थाजानो लुगैदों आं हाब्रु बारियाव माइ गायनो जाखायाखैहाय मालायनावबो बानदि बैनो गरस गोलैयाखै नङा रुवाथि थानाय बाथ्राखौ बुङाखै आं माने एसे जुलिनि खोथाखौसो बेसेबांथो जाखो 9 रां न' थ' न'आयो फैसाया हाबथा खालामनो फैदों आंजों मोजां मोनसे मोजांहाय नङाबा बेफोर लोगोफोरनो हाबना थायजागोन आंजों सिलांगि फिथा थाइसे साबसे लाबो आंनो दे बावथ' थाङामोन आयंआलाय ए बै थाइगिरगुरियाव लावगानाव रां मोननो गोनांखौ होसोलांदोंमोन आङो गैया सैमाया आं सहैनाय सिगाङावनो खारखुमाग्रोदों आथिखालनि मानसिया बिदिनोसै आयं जोंनि बे फिसा दखानावबा जाबा जाना बाखि मानसि गोबां दं बेबादि मानसिनो जायाखौनो होनाङा बेसेबांथो जाखो बेवाइफोर मा होखो सिलांगिहाय गासै थाइथाम जाबाय आयं ए न' खुस्रा गैया आयं एफा गिदिर ए आंनाबो गैया जाबायना नोंनो लाखिना दोनथ'दो देनां उनफ्राव हरबानो जाबाय आंनाथ' रांनि आंखाल गैखाया थादो दे थादो बेवाइफोर नोंसोरनो आं गायनो हा होदों जानो ओंखाम होदों आरो थानो जायगा होदों नङाबा दिनै नोंसोर गासैबो बे जायगानिफ्राय बिथा बुयै बुयै
हा गोदानाव आलाय सिलाय जाहैनांसिगोन जासिगौमोन बेनिखायनो आं नोंसोरखौ दिनै बुंनो सानो मोजाङै खोनासं नोंसोर आंनि हा दि गायनाय सुक्ति गायनाय दादन लानायफोरखौ जाहाथे सम मथे होजोबो नङाबा नोंसोरथ' आंखौ मिथिखागौ आं जा सानो बेखौनो मावो होननानै आरो नोंसोरखौथ' सहाय खालामालासिनो थायाखैना जोंहा माहाजोन बाबुआ दाखालै माथो बै नांलानि फिसाला जेल जानायखौ बायख'नायखौ थानानिफ्राय नोंसोर आरो फेरला रायलायबाय थाब्ला बोरै जानोलै बेनिखायनो आं दिनै नोंसोरखौ बुंनो सानो जाहाथे नोंसोरो मालायनि खोथाफोरखौ लानानै दावराव दावसि खालामा नङाबा नोंसोर गासिखौबो न' गोजानै ओंखाम जाहोगोन आं गासिबो रेडि खानानै थेब सोनानै दोनैगोन मिथिखा Alari? Habis. Ini gawni sih. Mana bapak beruntung mana Alari? Congratulations ada Hwnai ini congratulations Hwnai. Ada yang mati juga chicken sakan tatarulai. Hud baru bukan jabai nengnya. Tarkau jeblai bisi manja khanang ada. Kamu maju sigang baknai hamani. Sonangku gua hanggajen kubnan din nahayane ada. Bini ongai ba ada no janu bayang. Gasibu muayane simple ba neat and clean. Gubai baterai mami tu belari. Man saya jai kuker bujuk macam mana. Obla bini orang bahanai mua. Aja sintai macam mana aja ber. Bidina nanti megono ang. Ada ang bahanai mua. Kembaro tu belari ang salah. गोसो थोनायनि बाथ्रा जोंनि इयुन संसारनि गोसो थोनायनि बाथ्रा जोंनि इयुन संसारनि गोसो थोनायनि बाथ्रा जोंनि इयुन संसारनि गोसो थोनायनि बाथ्रा जोंनि इयुन संसारनि
देरबोबाय लावबोबाय सिख्ला जाबाय आंखौ बरायनाय फावखौ नोंबो रोंबाय देरबोबाय लावबोबाय जोहोलाव जाबाय आंखौ लांनाय गोहोआ नोंहा जाबाय देरबोबाय लावबोबाय सिख्ला जाबाय आंखौ बरायनाय फावखौ नोंबो रोंबाय देरबोबाय लावबोबाय जोहोलाव जाबाय आंखौ लांनाय गोहोआ नोंहा जाबाय जारौ फै दसे रायलायनि गोसो थोनायनि बाथ्रा इयुन संसारनि गोसो थोनायनि बाथ्रा जोंनि इयुन संसारनि दैमायावनो आंनि गाथोनावनो दैखाव दैमायावनो आंनि गाथोनावनो लामाखौ आन्दायना फैनो रायलायनो दान्दिसे बाथ्रा लामाखौ आन्दायना फैनो रायलायनो दान्दिसे बाथ्रा गोसोखौ हमथाथ'नो दा खालाम दावरा गोसोखौ हमथाथ'नो दा खालाम दावरा बरादाव थाबोला जागोन सानसे सानैजों हाबा बरादाव थाबोला जागोन सानसे सानैजों हाबा जारौ फै दसे रायलायनि गोसो थोनायनि बाथ्रा जोंनि इयुन संसारनि गोसो थोनायनि बाथ्रा जोंनि इयुन संसारनि समायखिरा लाखानो आंखौ लागोन होननानै समायखिरा लाखानो आंखौ लागोन होननानै सान अखाफोरखौ नों साखि दोननानै सान अखाफोरखौ नों साखि दोननानै जारौ फै दसे रायलायनि गोसो थोनायनि बाथ्रा जोंनि इयुन संसारनि गोसो थोनायनि बाथ्रा जोंनि इयुन संसारनि गोसो थोनायनि बाथ्रा जोंनि इयुन संसारनि